बिनि लोमजानाया जेन'बा बेथ' न'आवबो जानाय जायाखै माने मानसिया लजिंआवसो थायोमोन क'क्राझारावनो फरायनायाबो क'क्राझार कलेज बे गभर्नमेन्ट कलेजावनो फरायो बियो 3rd सेमिस्टारनि फरिखा होनांगौमोन बेनि आगोल बियो माने जेब्लानाखि डिस्ट्रिक्ट कनफारेन्स जायो बै क'क्राझारनि एबसुनि डिस्ट्रिक्ट कनफारेन्स आरो सायाव जादोंमोन दा बेवहाय आनसलिक झारबारि आनसलिकनि जानानै काबादि कम्पिटिसनाव गेलेदोंमोन उन्दैया बेनिफ्राय बियो बेवहाय बे नारानाथार हमलायनायाव ओरैहायबा नारगार हरनाय बायदि जानानै खर'आव गोसायै आघात मोनदों दा बेवहाय जै दिनखालि बेबायदि जादों ओइदिनखालि मुलिफोरबो एसे जाहोदोंमोन नामानो दा मुलिखौ एसेल' जाहोनानै जेन'बा मोजां मोननायखाय गावबो जेबो जानाय नङा साननानै उन्दैया थादों आरो लजिंआवनो थाहैफिनदों ओमफ्राय बिनि उनाव 18 थारिख बेलासियाव नभेम्बर 18 थारिख बेलासिखालि बुजिनो मोनाखिसै बोरैबा गाव हारसिङैनो खर' गिदिंनाय बायदि जानानै लासै गोग्लैनो नागिरनायाव गावनि थाफाग्रा लोगोफोरा हमखांनो मोननाय जादों आरो क'क्राझार सिभिल हस्पिटालावनो लांनाय जादों आङो दा बाव सिटि स्केन खालामनायाव डक्टरनि रिपर्टआ माने बे खर'आव आघात मोननायखौ खिन्थानानै होदों आरो बेबायदि रिपर्टआ बेबायदि जादों बेनिफ्राय बिनि उनाव बेनिफ्राय अखानायैनो माबायावनो 19 नङा 20 थारिखआव माने सिलिगुरियाव लांनाय जादों आरो बेनिफ्रायनो क'क्राझार सिभिलनिफ्राय माबा खालामहरबाय रिफार खालामहरनानै सिलिगुरियाव लांदों दा बेवहायनो ट्रिटमेन्टखौ फार्स्ट खालामग्रोहैनाय जादों 31 थारिखसिम ना 30 थारिखसिम थानाय जादों आरो जों बेयाव ओमफ्राय दा बेवहाय बियो आथिं फारसे आखाइ फारसे बे थाबायनो हाथायै बेबादि मोनबोदों आरो जोङो ट्रिटमेन्ट खालामदोंब्लाबो बेनिफ्राय रावाबो रायलायनो हाया दिनैसिमबो दाबो रावानो ओंखारा फुथिया रायलायनो हाया दा बेनिफ्राय लाबोफिननानै सिलिगुरिनि ट्रिटमेन्टआ जोंनाव मथा मथि 6-7 माससोआनो सोलिदों आरो बिनि मुलिजोंनो चेकआपआवबो लांफिनलायनाय जादों नालाय दा बिनि उनावहाय नै थांनाय एप्रिलनिफ्राय मानसिया एसे बोरैबा लासै लासै बिदिनो बारा जाबोफिननायनि लामायाव फैनाय जादों आरो जानोथ' दा हाया मोजां जानो हाया बे जानो हायैयावनो एखे हामख्रंलांबाय मानसिया थाबायनो हायै बायदि जाबाय नङाबा सिगाङाव एसे देहा गोरा जानाय समाव बिदिनो हमथानानै थाबायोमोन एसे जानायखौबाबो दौनाङामोन गाव हारसिङैनो जायोमोन दाथ' बिसिनायाव गोग्लैसोनानै थानाय अबस्थायाव जाबाय ओरैनो मोजां फाहामथाय होनो हायोब्ला मोजां जाफिनगोन आरो औ आंनि साननायावथ' बेबादिनो मोजां फाहामथाय होनो हायोबा माने हामथारगोन बियो बेबायदि सानो आरो दा थाखा फैसानि थाखाय दा बेराफारसे रां रुफानि प्रब्लेम जाबाय गेब्लेबोबाय थाबाय आजां गाजां जेन'बा डाक्टार नायलाय अजा नायलाय नायै नै थाखा फैसानि राहा गोमानायाव आङो मोनोबा गोदान सरखारफोरनिफ्राय एसे अनसुंथाइफोर मोनबा हामगौ साननानै दिनै बे नोंथांमोनखौ लेंहरनाय जादों बे आरो आङो बेराफारसे बिफा गैया आं हारसिङै मानसि जेबो रां रुफा जगायनायनि लामाखौनो नागिरनानै मोननो थाङाखै बेबायदि जादों अनोबा जेन'बा नोंथांमोनहा एसे आंखौ रां रुफानि हेफाजाब होयोब्ला मोजां मोनगौ आंनि साननाया बे आरो दा फिसाखौ जाहाथे फिसाजोखौ आं फाहामनो हायो बेबायदि फरायनायाबो आसखान्दा जानानै दङ फरायनायाबो आसखान्दा जाबाय बेफोरनो आरो आंनि माबानाया लुबैनाया फरायनायाथ' माबामोन BA 3rd सेमिस्टार मोनबायमोन 3rd सेमिस्टारनि फरिखाया थांनाय बोसोरथ' नंला बै खनसे बोसोरसो जाहैबाय 19नि नभेम्बरनि 20 थारिखआव जानांगौमोन बे 20 थारिखनि फरिखानि साननै सिगां 18 थारिखआव बियो बेबादि बेमाराव गोग्लैग्रोदों आरो दा होनो मोनाखिसै बेनिफ्रायनो बन्द' जानानै थानाय जाबाय BA 3rd सेमिस्टारनि फरिखा होनांगौमोन नालाय ओरैनो गोसो होनानै फरायदोंमोन फिसाया जुग्राफि मेजर लादोंमोन जेरैबो आसखान्दा जानानै थाबाय दा दुखुनांथावा बेनो आरो